खुलुमबाय आं प्रमद खाख्लारि नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो बरायबाय। दिनै आं नोंथांमोननि थाखाय माखासे गोनांथार रादाब लानानै फैदों। अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलां। गिबि रादाबाव दङ डिब्रुगड़नि मरानाव गिख्रंथाव गारि जाब्रबथाय, गंथाम गारिनि गेजेराव सौग्रावलायनाय जाथाय। बे जाथायाव सासे सुबुंनि जिउ खहा जायो। बे जाथाया थांनाय हरनि सोरांसि समाव जादों। AS 25CC6902 नंनि ट्राक, AS 01LC 2908 नंनि ट्राक आरो AS 04BC7783 नंनि टाटा इन्ट्रा बे गंथाम गारिनि गेजेराव सौग्रावलायनाय जाथाया सोमजियो थांनाय हरनि सोरांसि समाव। दुखुनांथाव, बे जाथायाव टाटा इन्ट्रा गारिनि हेन्डीमेननि जायगायावनो जिउ खहा जायो। जिउ खहा जानाय हेन्डीमेननि मुंखौ मिथिनो मोननाय जाथ'वाखैब्लाबो शिबसागरनि थागिबि होनना मिथिनो मोननाय जादों। स्पेसियेल टास्क फर्सनि हान्जानि सिग्रोमनायाव दिनै गुवाहाटीनि खानापारा फ्लाइअभारनि साखाथियाव फुंनि 10 रिंगायाव सासे सिख्लाजों लोगोसे गुबुन सानै ड्राग्स फालांगिरि हमनो हादों। बे साथाम ड्राग्स फालांगिरिनिफ्राय स्पेसियेल टास्क फर्सनि हान्जाया गोबां रोखोमनि ड्राग्सफोर बोखांनो हायो। हमजानाय साथाम ड्राग्स फालांगिरिफोरखौ फारियै 19 बोसोर बैसोनि सुनिता बसुमतारी, 19 बोसोर बैसोनि सानिदुल आली आरो 29 बोसोर बैसोनि शुकुर आली होनना सिनायथिनाय जादों। बावैसो सान सिगां खौरांगिरि मेल खुंनानै फैगौ 12 एप्रिलाव प्रमद बर' दैदेननाय UPPL दोलोआव जयेन जासिगोन होनना रायजो राजानि सिगाङाव बुंफ्रुना होनायनि उनाव दिनै BPFनि लेङाइ आफादगिरि बारग' मन्त्रि चन्दन ब्रह्मआ BPF दोलोनिफ्राय रिजाइनेसन होबाय। लकसभा बिसायख'थिनि दुंहाव बार बारनाय समावनो आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मानि हेंथायै कमप्लेन फाइल खालामो। मडेल कड अफ कन्डाक्ट सुंद'बै MCC आयेनखौ सिफायनायनि अजदाव कमप्लेन फाइल खालामो कंग्रेसनि MPआ। आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माया लखिमपुरनि बिसायख'थि फोसावदिं मेलाव रेशन कार्ड हल्डारफोरनि एकाउन्टआव 10,000 राङै सोना होगोन होनना फोसावनानै MCC आयेनखौ सिफायनायनि अजदाव कंग्रेसनि MP प्रद्युत बरदलै बिथाङा गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मानि हेंथायै कमप्लेन फाइल खालामो आरो इलेक्शन कमिशन अफ इन्डिया सुंद'बै ECI खौ बिनि सायाव मोजाङै नायबिजिरनानै गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मानि हेंथायै गोख्रों एक्शन लानो थाखायबो खावलायो। क'क्राझार स्पेसियेल कर्टआ सासे जिनाहारि खालामग्रा दायनिगिरिनि सायाव गोख्रों साजा फोसावदों। क'क्राझार स्पेसियेल कर्टआ 22 बोसोर बैसोनि सनातन मुन्डा मुंनि सासे जिनाहारि खालामग्रा दायनिगिरिनि सायाव पक्स' एक्टनि सेक्सन 6 नि आन्दाराव 20 बोसोरनि जोबथेसालिनि साजा फोसावनायजों लोगोसे 30,000 रां जुरिमाना फोनाङो। मख'नो गोनांदि क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय गसाइगावनि रङियाकुटुनि थागिबि 22 बोसोर बैसोनि सनातन मुन्डाया थांनाय 2022 मायथाइनि 7 जुलाइआव सासे उन्दै हिन्जावसाखौ जिनाहारि खालामना प्रेगनेन्ट खालामदोंमोन। बे जाथायनि उनाव भुगिनांनाय उन्दै हिन्जावसानि नखरा दायनिगिरिनि हेंथायै गसाइगाव पुलिस थानायाव गसर थिसनदोंमोन। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि रादाबखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव, लोगोसे बेल आइकनखौ थुनो दाबाव, जाहाथे आंनि गोदान भिडिअआ नोंथांमोननिसिम थाबैनो सहैनो हायो। गोजोन्थों। जै बर' हारिनि।